Hi everyone, welcome back to my YouTube channel. आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ। दिनैहाय जोङो न'आव दंफायो। गामियाव मैया फैदोंमोन। ओमफ्राय दायो जों ओरैनो दायो दुब्लियाव जोंहा फंबायनि फिसालाया मथंगा बानायदों बेखौनो जों एसे दिन्थिनो होननानै भिडिअखौ ओरैनो दसे लाब्रबबाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। नैथिं जोंहा बानायदो मोनसे मथंगा आरो इथिं सिङाव दंहैयो बिसोरो। सिङाव हाबहैनो आङो। मा खालामदों? कमला जादों जों। कमला जादों? दिपान्सु मथंगाखौ सोर बानायना होदो? मथंगाखौ बाबा आरो बाबाया नै मोनसेखौ बाबाया बानायदों। मागोआव ओमफ्राय मा खालामगोन? मागोआव अमा बेदर जागोन। पार्टी जागोन। अमा बेदर जागोन? अमा बेदरसो जागोन नोङो? ओमफ्राय नोंसोरबो जादै। नोंलाय मा खालामगोन? नों मा खालामगोन? अमा बेदर जागोन। अमा बेदरा गोथाव ना? अमाया गोथाव ना दाउआ गोथाव? दाउआ अमाया दिपान्सुनि थाखायलाय? आं थाखाया। नों गोथाव मोनो ना मोना अमाखौ? आङो अमाखौ बिराद गोथाव मोनो। अमा आरो दाउ होबा माखौ जागोन नों? आङो मात्र अमा बिराद मोजां मोनो। इयो दाउनि थाखाय फालि। आंथ' अमा जायाना, आयं बोरायाबो जायाना। जाया? होमबालाय मेरलासो होदों आंखौ। बहा अमा बेदर जादों जोङो? मैयाहै मेर दाउसो जादोंमोन न'। होमबा आइ मागोआव माखौ जागोन? जों अमा जाखाया माथो आयं बोराया जायो होमबा। होमबा इजा जागोन जाया? जाया, टिकिया बेहाल'सो जायो। मानो? इजानखौ सोङाखै आयं। पिकनिक जादों ना जायाखै दिपान्सुआ? पिकनिक जादों ना जायाखै? जादो। आंबो जादों। पिकनिकआव मा जादो? 1 2 3 जाखादो। 1 2 3 जादो? 1 2 3 खौनो जायो सोरबा पिकनिकआव? हा? काम गैया नों जाम्बिसो। जाम्बि दा नोङो? नों स्कुलाव थाङो ना थाङा? दिपान्सुआ मबे स्कुलाव थाङोलाय? खोन्थाना हो। इथिं नायनानै बुं। ओमफ्राय क्लासआ मा क्लास? नायनानै बुं। क्लास 2। नायनानै बुं। क्लास 2। नोंखौ जाम्बासो बियो होनगोन नायनानै बुङाबा। क्लास 2। ओमफ्राय आंना बायदि बाथ्रा ओमफ्राय नामा? बुंबाय। नेहा नार्जारि ओमफ्राय नोंबो बुंबाय। बिदि नार्जारि। होगोन दे थां। मा नाम नोंहा? आंना उनु नार्जारि। उनु नार्जारि? आइया मा नाम? आइया मजाका नार्जारि। बाबायालाय? बाबाया? बिदाय नार्जारि। बिरेन आयंसो? बिदाय नार्जारि। आयंआ? आयंआ बिलि नार्जारि। आबैयालाय? खोया। आबैया? मिथिया। आरो आंनियालाय? आंनिया? मिथिया। आंनि नामखौनो मिथिया नोङो? सोबनिखौबो मिथिया। सोबनिखौबो मिथिया? आरो थाइसेयालाय? थाइसे लाबोखै? लाबो। थगायदो नों, थगायदो। दे। दे सानैबो दे सानैबो। खाथिमायाव फरायनाय मानसिफ्रा इदि गानो नामा लंपेन्टखौ? बा फटाया सोर होखो? एक सेकेन्ड। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय।